যন্তর মন্তর ফাইসক যাক নরক খানা খানা 29 থেকে 30 তারিখ সিনিয়র দিল্লি অভিযান 30 থেকে 1 তারিখ গ্রেটার ত্রিপুরাল্যান্ড তি गोबां मानसिनि वारियार्स रक फाइजाक ताबो सिनियर सिनि लिडार्स रक जतनो फाइसक जाक एके जों प्रिपारेशन नायलाय दङ बाहायके अ जागाव बर स्टेज जोंनाय बर बाहायके सिनि वारियार्स आसकनाय फिया सिनि से सकांनो गोबां मा अर हास्तेनि लुकरक बरनि जानि जा सान मंगनति बरगर फाइ नरक नुखना जन्तर मन्तरनि लाइभ नरक ताबो नगै दङ अर गुबुननि हास्तेनि गोबां माने लुकरकनि फाइ अर आलायदा हास्ते सान फाइने रक दङ नरक नुखना अर पृथक मिथिला राज्य नै बरक सानलाय दङ जोंहायनो खाना अरनो चिनि ग्रेटार त्रिपुराल्यान्ड तियै महाराजा न जोंअर बसकांग संगैनो जत त्रिपुरा सरगर फाइनाय प्राय 2000 हाय गोबां चिन्ति ब्रासारक फाइजाक बरक जतन अर आचक फाइनाय अर खाना सिरि सिटिनि रिगनाय रिसारक बाय अर नायथाथाव खाय अर चिनि कानमुं जामुं तियै चिनि फुनुक मुंति अर आचक फाइबेनाय ग्रेटार त्रिपुराल्यान्डनि खरांथि साफायनाय हिके जों दा प्रिपारेशन ति चिनि YTF नि प्रेसिडेन्ट दङ ताखुक अनारेबल MDC रोनेल देबबर्मा ताइसिनि CM पूर्णचंद्र जमातिया दङ चिनि अनारेबल EM स्पोर्ट्स सुहेल देबबर्मा अनारेबल EM फिसारी राजेश त्रिपुरा अनारेबल MLA बिशुकेतु देबबर्मा ताइसिनि YTF नि वारियर दङ किसान कलय ताइ दङ अर चिनि त्रिपुरा इउनिभार्सिटिनि प्रोफेसर सुनील कलय आकसं फाइदिसं के YTF नि प्रेसिडेन्ट अनारेबल रोनेल देबबर्माना सोंनायनै खानानि प्रिपारेशन बोसोक जरा बाहायके खायलाय दंखा ट्रेन बोसोक जरा सकबायखा ट्रेन बोसोक बरक फाइ दं बरक बर तंनाय अर बाहायके दिल्ली अभियान खायजाकनाय दाबुक जों जे थाइसिं खबर मामानि ट्रेन बिहार लायखा दाव UP क्रस खायना UP माजा माजि सकबायखा थाइसिङो जे अ 2000 जन 1500 থেকে 2000 জন টার্গেট চিনি টার্গেট বইয়া ট্রেন অলরেডি 1500 থাকা তাই দেরাদুন দিল্লি পাঞ্জাব চণ্ডীগড় आसपास नि जे तिप्रसाद परिनाय जे तिप्रसाद द फरक बर बजो जॉइन खेफेनाय गोबां स्टुडेन्ट रबो जॉइन खेफेनाय इंगाय जों सिबो जों जतनि बंनि लजिं दंनानि बागै खुनानि बागै जों आनबाद करबोनो थाइसिङो जों चेक खाय हैका अरबो जतन रेडी खायजों जागनो जतन बे ताबु खायनो हाय जों जन्तर मन्तर हाय खोनानि बागै जे जॉइंट मुभमेंट फर स्टेटहुड डिमांड नतै जे ऐतिहासिक कासे सब डेमोन्स्ट्रेशन नङै दं खोना अमो हिस्टोरिकल नंनाय कासे अमनो प्रिपरेशन अनेक काहाम अमनो जों स्टेटहुड डिमांडनि बागै खोनानि सिनि 10 दिन सिनि चेंनाय 30 तारिख ते 1 तारिख का प्रोग्राम और बुबाग्रा फाइमान से फैनाय ओंखाय अमनो जे तिप्रसाद फारंनो आं कयो जे तिप्रा हास्तेयाव तंनाय बर बसनो लगिरिदि ससियेल मीडिया नि थ्रुयै हामबाय एखिनि CM बरमगोनां पूर्णचंद्र जमातिया ब प्रिपारेशन नतियै रेल ताबो बोसोक सकबायका बाहायके कष्टखै फैलेखा yang दिल्ली वो बरौना चार इरा तंदेनान बाकी बसे प्रिपरेशन ताई फाइनली तम मेसेज रना म चुक्ति प्रसारकना बेलेखे हामबाय नाय तंनाय जत ताखुक तै बुखुक संनो जों ताबो जन्तर मन्तर फाइ सक फाइजाक जेने थजानाय बहायनो अलमोस्ट कमप्लीट जे फाइनाय रक ट्रेन बाय फाइनाय रक जतनो थजानायनि व्यवस्था तंगो फियाबा जों कस्ट मस्त जतनो मा थलायनाय गे ताबो आनथै सिगां साइ थांखा जेने YTF नि प्रेसिडेन्ट बरमगोनां MDC रोनेल देबबर्मा बिहार क्रस खायो ताबो UP हावै दङ जेने ट्रेन बाय फाइनाय रक 1500 जनानि स्लाइ गोबांखौ तैबो गानागिनि आसपासनि बर' रक बहायनो अर गेदारिं फाइनाय हिंके जों अर 2000 नि गोबां अमा जेने तिप्रा ने इहा स पहिला जन्तर मन्तर फाइयै आसो गोबां गणदरना खायफैनाय अर सिटिंग डेमोन्स्ट्रेशन खायफैनाय निराव नगना आसे पासे बै जन्तर मन्तर मुभमेन्ट खायखा हिंके बरनि बर 100 जना
200 जना मैक्सिमम उनखांखे आसुकसि हेबा चिनि त्रिपुरानि बुबाग्रानि नेतृत्वे जे ताबक जॉइंट मुभमेंट अमहाय आसु गोबां भारतबर्षनि केबो आसु हासाल फाइबै आसु गोबां मुभमेंट खायफैमेयाखौ जों थांसानि बिसिंति अर जागा आसु गोबां सफायनाय अम चिनि त्रिपुरासा दफानि फाइनाय चालो ब्लै हामनाय हानिबां आं जारा नाय तंनाय ताखौ बुखौ संता फनो चिनि ओ थांसानि मारिबो बुबाग्रानि लगेयाव फाया तंनाय रनबो आं कबंनि मुसुबो निरग हायनो फायै फाइनाय चालो फनो निरग पार्टिसिपेट खायफैबायदि एबा चिनि थांसानि मारिबो फायै चबा खाबे खायथानिबो चुबासु खायबे चेरि चिनि ट्रेन बाय फाइनाय रग निरग साइमानो मासे मानung या हरनै जरा तै बरक ब्लै कस्त माला जा आं बरक नबो जरा ट्रेन तंनाय ताखौ तै बुखौ संनबो कयनानि मुसुबो कस्त मानायनो दफानि बाङै चबा खायखांके जागा सागिया निनि थुजानायनि व्यवस्था करै ट्रेन निनि खिजांनायनि अनेक प्रब्लेम ओइ मानो जेफ्रो मायाव खैफ्रो मासे मा ओंनाय चानानि मुसुग मानो साइ माया अमाहायके गोबां मा प्रब्लेम इभेन्ट अर सब फायबो प्रब्लेम किसा मासा तंमानाय हाफानो जों चिनि बेस्ट लेभेल चिनि पुरा टीम अर फाइसक फाइजारो जतनो साकथालाय तंगो बाहायके चिनि फाइनाय दाखौ तै बुखौ सोनो काहाम के तंनो मामानि चेष्टा खायलाय तंगो आं आसुनो कयना मुसुबो दफानि बाङै चबा खायखा हंके जों कस्त मा खायलायनाय अमसि दानि हंके जों कस्त खाया हंके जों चिनि यक सामानि मायांनाय चिनि थानसा खलायबै ग्रेटर त्रिपुरानि जे चबा चिनि दिल्लीआव सब खायरनानै अनेक कस्त तंगो हानि बाङै कस्त मा खायलायनाय जतनो हामबाय नर नुबै तंखाना बाहायके तैबो गोबां मा जागानि फाइ गोबां मा जागानि हायकेना आचकलाय तंगो चिनि अनरेबल EM फिसारि राजेश त्रिपुरा हेके प्रिपारेशन रगनो तै चिन्ति प्रसारनो ताम ककसाना मुचु खानानि चिनि चिनि अंकनो तै चिनि मुभमेन्ट नति जों अर जन्तर मदर ताव फाइ कासु पाइजाक अबनि सिगाङाव जों आम्बेडकर भवनाव थांनाय फाइजाक जे जोंनि मुभमेन्टआव फाइनाय ग्रेटर त्रिपुरानि सामनानि बागै जोंनि महाराजानि आन्डार लिडारशिप बाय तैनो तंना जे जोंनि ताफोक जों जोंनि TWF YTF त्रिपुरानि जोंनि जत लिडार्स अफ जोंनि जे वार्डस फाइनाय बर तंनानि बागै जों नाय फाइजाक जतनो ताबक एरेन्जमेन्ट अलरेडि ताबक पाइनि दंगो अर खना जों प्रोग्राम खायनाय सालनि बागै ताव अर जत सालाय जों अर मोटामुटी ठीक नंगौ सिक्योरिटी एरेन्जमेन्ट वो जतनो अब जे ट्रेन तंनाय रक बरनो जोंनि कैसा हक जे बरक फाइमानि गोबां मानो कस्त गमाखायनो जों खोनागौ असक बरक गोबां ताबक जरातै त्रिपुरा पहिला अबनो असक बरक गोबां अलमोस्ट 2000 बरक फाइ दंगो जों कथालायमानि बिसिंतै ग्रेटर त्रिपुरानि सलामनानै गोबां बरक फाइगा किसा मिसा कस्त रक मानायनो जों हायफोर आपनो सयजमा खायनाय जोंनि मेन नाहर मुं तो ग्रेटर त्रिपुरानि सामनानिसै जोंनि जत बरक त्रिपुरा सरक जोंनि बरकनि कथां तंनानि बागै जोंनि एक्सिस्टेन्टनि बागै जोंनि हा दङ बा हा करेहाय मातुमानि आपनो जों सामनानि बागैसो दिनै जों मा फाइमानि किसा जों सयजर मा खालायनाय अब मोनसाया जों आबरनो कस्त खिनि वास होयनो सर फालिनाय kai kaisano जोंनि आनि बस साख्लायमु जे जों कस्त खाय फाइमानि दिनै अर जोंनि महाराजानि आन्डार लिडारशिप बाय अब हा कलाय थांगला जों जे परिश्रम खाय फाइमानि अब जों सक्सेस संनाय जोंनि महाराजा दंखाय जों अब सक्सेस खायमानाय नै जोंनि होप दंगो जतनो हाबाय जोंनि अनरेबल EM फिसारि अनरेबल EM स्पोर्ट्स youth affair the kisa sagre honorable tini oro ta chandra mandra thai phai sokpaijak chini TTAD sahabang chini honorable CM borongona purna chandra jamatiri netritwe te chini oro tamo chini honorable EM chini ARDD te chini health ni te tamo chini honorable EM fishery te chini honorable MDC chini president YTF ni borongona runel deporma te tamo chini honorable MDC chini borongona direndra deporma te batang chini honorable MLA borongona Bishoput deporma te chini jo to sengkaragro phai sokpaijak khonani je chini sengkaragro oro torno asna o thaino setup khlaina bagai jate problem krin bisin tige chini jotto chini sengkaragro oro asugui torno khlaina bagai ham klai o thaino naikolon bagai advance phai sokpaijak gai chini sengkaragro phai tongo borongna jeng lamsuguine thangai ate borongno je chana nungani tongnani baibak naikolan bagai chingoro sing phai sok Sini Honorable MDC Dhiren Debborma
sak hamia phano bo chini loge ma phaija khatam ni ba greater tripuraland ni movement kotoro ke bo karjagi manglak joto warrior rong ma sok paine hini nung mutini sak hamia phano sok paikha bai ma tongkha nung khorcha preparatory tini ma hike khlainani preparation khainen thangai tong বেলায় হামবাই একচুয়ালি অব সম্ভব যেটা আং মানে আবো চিনি বুয়াগ্রা নেতি দুলমান বিসিংতই কারণ বুয়াগ্রা করে হিগাকা চং তিনি অমহাই দিল্লিও ফাই চিনি দিব্রাসানি সেফ সিকিউরিটিনি বাগৈ চিনি লাইফ মানে চিনি ভবিষ্যৎ থিনাংনি বাগৈ চিনি চং সান্নানিসে চং চান্স মাংলা খামু মো বেবা বুয়াগ্রা বিসিংতই পয়লান বুয়াগ্রানো হামবাই রব তাই তাবুক সাগরাতে অর যে চং দিল্লিও চিনি ট্রেন বাই ফাই তংনা চিনি ওয়ারিয়ার্স রক যারা গ্রেটার ট্রিপোলিয়ানनि बागै जबा खायना फायनायाव बरं बागै चामुं ताय बरंनि थुनायनि बागै मटामटि दाबो जतन एरेन्ज खायखा ओंखाय बरंनो रेल स्टेशननि नाहारनायनि बागैबो जों 26 खान बास बो एरेन्ज खायखा ओंखाय जारा ट्रेन बाय फाय दंनाय जतन फ्लाय बरंनि चिनि त्रिपुरानि इन फ्यूचार चिनि त्रिपुरा हास्टेनि जे गायसा हिस्टरी बेकग्राउन्ड बरंनि गखाय सुजाकनाय आबो आं माने आनि खाख्लायो बरक गायसा चिन लाइफ माबो फायो बरक कुसुम कुसुमनिबो बरक गथां दं फायनाय बरक दाबो साकनो या फारे थुइनाखाय थुइदं मासाय बोथानाय बरक फायलाय दङ मुकुरि बेग आकुबाय अंलाय दंलाय बरक फायलाय दङ ताय जों बरक लामसंना बागा रेडि लायखा हामबाय ke tai khorok ni interview na liye ko borok interview na lai tongkha relai tongkha norok nukhna obono jontor montor je jontor montor haktor ni gobang ma hasteni lokorok phaiei borok ni sanmong no phunuk phailayo borok ni sanmong ni kokno or media rok no saphayo norok na okhna nukhna obo hunger strike ni bagai UPSC o CSC compensatory attempt due to COVID-19 obo rok ni bagai or chaya oi coba khailai tongmani ayang bahini norok nukhna tei bol dol kaisa chaya oi aro coba khailai tongo oro to norok no tasing no phunuka alaida haste sanai prithok mithila rajya borok mithila haste alaida haste sanai borok bahini coba khailai tongo oro borok bang thaiya phano yang tei kaisa bodol borok bahini oro coba khai tongo norok nukhna oro bahini ber coba khai tongo satung phairuk salkaruk oro tabok piaba chini oro joint movement chini thamsani khanani coba angnai o norok nukhna o baskangano oro ni chimi yang logui yang pura yang asuk jara logmani obo pura chini yago phaipene morok nge tini salsar ni tongso borok ni permission na harjak boroni permission tabok chini professor Sunil Koloi ang phayong chin Tripura University ni journalism mass communication ni bo chingbai company tongo nung sagrade tini ni je chini Delhi movement greater Tripuraland tei Maharaja ni tuiphangbai preparation tei hope thinango asik borok bangma phai chungje buini se khorang kaplai ke khorang bo bhai ma tongjak bai ke chungte bo kaham ke khaimano bubagrani imang ngka chini buskangni thinang je jagao chini bubagra Maharaja Produr Kishore tongo a jagao sara Tripura hasteni lukurok jotono bobaino tongo amok chung lukha sudu political dimano simia chini identity chini social economic condition chini education chini survival strategy omno tuino bo je greater Tripuraland sanmani omono ang bektigoto bo saput khainai no ang o jagao ang movement no join khaipekha angka o jagao sokpaijak tongo chini honorable CEM YTF ni President Runel EM Rajesh Tripura EM Soel Debroma tai chini MDC tai MLA joto sokpaijak je oro saput khainai omongka kaisa joint movement by all the Triprasas je greater Tripuraland saput khainani angka kaisa na appeal tongo ang chini bukung bara tai chini Tripura hasteni Tripura sarok no je o movement no baksaba phaimanai baksaba phaimaya haipono near about 2000 to 200 people jeng o jago gather khainai Tripura o tongoi chini bagai suridi jono sapudidi in terms of social media in terms of non prayers
अमाखौनो जों सापर्ट खालायनाय जों बसकाङो बुबाग्रानि इमांनो जों चिनि बसकांनि थिनां खायना बागै हामबाय हामबाय yang chini honorable MLA bo wahaino bo live khai tong bo ano live khai to nang bo live khai na hagen ma sing lai preparation nang to phainuk phaika chini Ambedkar Bhavan thujaknai khijaknai setijaknai oroni je khanani bagi stage rok satisfactory de tai phai tongnai rok মোটামুটি রেডি নো দারা গাই চিনি ট্রেন অফ ফাইনাল রক মো সেগালে হামবাই মারিও যায় আছে কষ্ট কাই ফাই তংমানি বাগৈ গাই তাবো ও জায়গা যন্তর মন্তর যত মোটামুটি রেডি তাবো জাস্ট স্টেজ টাংনানি বাগৈ তাক সাইরিং বিসিং স্টার্ট খাইজানাই গাই খানা আসিনি ডেমনস্ট্রেশন কাহাম নাইনি जों খাগাই তংবতে ত্রিপুরাহানি যত লাইভ নাই তংনাই রক বরনব আনি হামবাই তে নগ তংগৈ মোরাল সাপোর্ট খালাই তংমানি আমন বাগৈ বেলাই বেলাই কিনা হামবাই মারিব इंकाय ताबो अमनो कयना मुसुमत त्रिपुराहानि जत्त रांसांनि दुखरकनो जे फायदि जों कालार्स ते पार्टी नथ जय बै दफानो मुथांनानै तरजागनानि नांनाय हायकेसे जेबाबे ताबो खनाचिनि सिटिं डेमनस्ट्रेशन जॉइंटली आईपीएफटी फाइ दङ आरो सरकार दंफान बर फाइ दङ गै दिनि जों अ जागा ओ स्टेज नायथानि हेगा अ जागानि नायमथां बाहानि बाय कक सालै जे सामु फायथानि सक्सेस मोनगै बायदों दारन बसंनाय बाहाय निनि बाहाय मातं तिनि अ जागा जंतर मंतर बसावै अमहाय लाइफ फाइ तिप्रा दफान तिप्रा सार लुकुरम ताम कोइने त्रिपुरा साद फारानो बागै बेलायखनो खुंचुकनायखौ लाइ बुमावा पुइला हाहाय अर साइ काइसानि से गोबांसिन त्रिपुरा साराव सिरि सिटिनि कानमुं चुमुं रक रिगनाय रिसा रां बतां रक कानलायै मुक दैखिख्लायै खनावो बुबाग्रानो बसकांगो सङै अ हानि बुबाग्रानो बसकांगो सङै ताबले पाइथाक चबा हनै जों चिनि अरनि केन्द्रनि मन्त्रि रंनि थानि अ हाक्टरनि लुकुरंनि थानि अ हानि बासारनि दुख बिरमान बयबाय सेक जागिना माने बयबाय सातक जाग माने जों किसाय थांमाने जों कमाय थांना नाय तंमाने चिनि हुकुमो मुकुमो कमाय थांमान नाय तंमान आबनो बयनि दफानो जों फुनुगि मानमा हाय केन्द्र नि अर हाफां थाङै तंनाय हाफां नायकलि तंनाय बरकनो चिनि खरां तिसावै कालाङै थां मांखागे चिनि पाइथाकनि चबाव जों दाक्तिनो जों चिनि सानमुं माननाय बुबाग्रानि तिफांबाय आबानि बागैनो जों ताबो जत्तनो चिनि तिप्रासाराव थानसायखाय ताबो ट्रेन बाय फाइलै दङ सारिकनि खाखायन 10टा 11टानि हर सकायनो जों दासिङो आम्बेडकर भवनबो थाङै नाय फैगा आरोबो जों बरकनि बागै तंजागनाय चाजागनाय आरो टयलेटनि चार्जिं व्यवस्था रखते बरकनि बागै 15टा बास आरो 26टा बास बरकनि आरो नि बागै फाइनानि रेल स्टेशननि बागै जों 26टा बासनि व्यवस्था खायका 26टा बास बे बरक आम्बेडकर भवन सकैनाय ओ आम्बेडकर भवननि सिमी अर 3 किलोमिटर चालो जंतर मंतर ओनली हेके अर्धेक जरा हेके जों बास बायतु बुनाय ते अर्धेक हेके जों रेली खाय नायथकथक चिनि कानमुंनि चिनि ट्रेडिशनल एटेयर बेके जों लाइसिफान अब अपने आप जों अब जों खायो बुबाग्रा अबायकेनो त्रिपुरासाराव थानसा तंलाय मांहाके दाक्तिनो चिनि ग्रेटर त्रिपुरालेण्ड ते त्रिपुरालेण्डनि जे सानमुं आबो साक्सेस जोंनाय हामबाय नुखना चिनि जेम्स ताकु जेम्स नों तो प्रिपारेशन अनेक साल गोबां मारंनि सामुं ताङै दङ एके ताबो सुगजरा चिनि त्रिपुरासाराव गोबां मा फायनाय निनि प्रिपारेशन बाहाय के नों प्रिपारेशन खायसक्का आबरक पुइलानो ब्लाइखे खाकसांगो तिनिनि सालो त्रिपुरानि लाइफ उमामो जों सैनानि थाङै दङ 1500नि प्लास बरक जे जंतर मंतर दारना 2000 किलोमीटर निसेपन हाकसालो निजिनि बिहिक लुमजाकनो याकारे हायजाक निजिनि बुमा लुमजाकनो याकार हायजाक निजिनि बसलानि परीक्षा दङ आबहाय रकनो याकारे खातुं खाजाकाय हा दफानि बागै जों कक सानाय ने हायमानो जों दिल्लीनि वाइटिएफ रक जे मानसाक जों दिन रात सामुं खालायनो जों प्रिपारेशन खाय दङ ताइ बरकनो जे जों खाकसांमाबो याफारो बसकाङो बरक खायगा हांखाय जों लामसकनाय तिनि खातुं खाजांलाय जाक ताइ खानानि प्रग्रामो जों बरकनो गाहामखायनो लामसकनाय हायता एके सानानि तंनाय नाबर जतन रेडी जतन बायका आर अल स्टेज रगो बाहिनो जेबा बेचिनि परमिशन रग नङा आबर जतन रेडी कमप्लीटिंग का परमिशन प्राइसनि 1000 प्लस बरक जों गेदर मानसिनाय पुइलाबो बलाय चैलेंजेस का कोविड 19 नि बागै जोंनो एक्चुअली 200 नि प्लस गेदरिंग ता खायगिनि दंमानि
but multiple times in ASS rock by discuss station house official DCP rock by discussion solely like for table supply solution khaka last dige finally luckily sing permission man kha gabo ta buskamo sing abo fly like hambai James na chini YTF ni warriors hai ke bo ba ke Delhi tongoi chono help khai tongbai kisan joton se key person ke chini kisan bo to bonikok to saine lab koroi bo joto jaga wono chini protocol officer ngo waisa ke train ni TT ngo o bhai ke chono chuai pheka kisan bose jati preparation khai ka nang boro boro bose problem tongmani ta bose jati bo bhai ke nang boro boro tonbainani bhai ke onkonani bor sabo sabo phai tong gotai bosini tabo phano phaiya khoro bose tong bose sai khana ke brief belai hambai जों दा बर' जन्तर मन्दल सफायजाक खोनानि प्रिपारेशन बागै रंनाय दं स्टेज रो बाके थांजानाय बो एरियाते जों कारपेट बरे आसुरनाय ताम ताम माखाने पुलिस पारमिशन आरमि रो मारनाय इंगे ताबो कस्त तो अनेक नं कस्त अंखा चिन बर' कस्त खन फाय दं तेन बाय सालाया कलाया खान कस्त फाय दं इंगे आमन बिसिं बो जों जारखौ मन अंखा गा जों दे दक बाहाय चेन्ज माखाय मा जागा ताय प्रॉब्लेम थाङा जों इंगे ताबो बर' दिनि इभिनिं 9टा 10टा रो सफायनाय बरंनो फाइगे के ट्रेन स्टेशननि डाइरेक्ट बास बाय आम्बेडकर भवन थनि जांनाय आरो बोरै चला बोरैनि आलादा चलानि आलादा खा थनि जांनाय बोरै रखे बिल्डिंग थनि जांनाय इंगे आरो बरंनो जों थुजांनाय अगराव बोरखा प्लास ब्लेंकेट दगबो एरेन्ज मा खाया कारण गोसां मान समाव जतो बर ब्लेंकेट बुतु बिया आमबो एरेन्ज खायलेक्या इंगे ताबो आरो नि परे जों डाइरेक्ट खोना 11 टानि सिबि 5000 जों अरो अगु खायनाय जन्तर मन्तर आसुंनाय जों आरो नि सिबि फायै रेलि किसा खायनाय रेलि खाय जन्तर मन्तर फायनाय orang ke mana di bawah camung ke orang demasan ada demasan camung ke जों आरो चावनि अर फायनाय orang di bawah tai saya orang थाङै जायो tuh नोंनि बेबस्था रगा बेफोराव बेबस्था अरन तंनाय इंगे टयलेट थैनाय अर टयलेट तंनाय टयलेट बेन उबो तो टयलेट चेंजना अब टयलेट अब हाइपर चिकिन आमा आसु जागा चाहिँ जों एक्स्ट्रा टयलेट नि बेन नाखा गाइसर बेन 10 टा दङ टोटल 3 टा 30 टा सिटिं डेमोन्स्ट्रेशन बो खायनाय ए अरन तंनाय बरो इंगे वाटर टैंक बो तंनाय अर cultural program रखे बर खायजानाय program अरन अमर किरिन थांबायनाय बरो गाव स्टेज स्टोरी होय अरन को खायनाय जों गा भिआईपि रनो साका आसु एफानो साइड चियार होय आसु रिनाय ओके कस्त'खौ फालिमा कस्त'खौ मा थांनाय फ्लाइट टिटै सब फाइटं ख फ्लाइट टी 15 जना सब पाइखा दलायनि बरक ताबो स्टेशननि अगो थाङै दं आम्बेडकर भवनो बरक सां सब पाइखा गबर ताबो टेक्सि कायबो फाइटं लामोनो तै सारिराव फाइनाय तो दं ख सारिराव फाइनाय दं बाक्सा लुकेलावबो दं बरक फाइटं जे गानागिनि दंनाय हरियाना गुरगाराव जा दंनाय लक्ष्मी बरकबो फाइनाय खाना पार्टिसिपेट खाना बागै बोबाराना हामजागै ततन थानसान मारिनि फैले बरकबो आबोन जों कय जतनो थानसा खायै चबा खायगे साथो जों यगनाय हनै यस अबयस्यै यगनाय केनरक नखना अबायकेने जों जतनो नायदि बाहाय न जागाव बरक बाहाय न जागा बासले बरले बरक बां थाया जों फागेगे बरक जतन सिखारि थांबाय न खानाव लासिमान केबो तंरागलाक सेलफि बुलाय तंबाय इसु केनरक नायदि सिनि अनरेबल दिरेन सेल्फि बय दङ जन फटो बय दङ र जागाव जोंनारनो फोरनो नाय दङ चिनि वारियर्स रक जों ब बाहायके प्रिपारेशन खाय दङ रंनि बागै जों मियानो सफायके त्रिपुरा बबनो मियानो फायै जों बाक्सा मा थुलायलिया प्रिपारेशननि बागै हरनि 4टा रक 3टा रक 5टा रक बा चिनि किसान तो मिया हर थुइसमानलिया बय गाहामके थुजाया मिया हरपं जों दिल्ली बेरायलायमेनि जों एगे नरक लुखना जों मिया हरनो दिल्लीआव बर' प्रिपारेशन खायनाय नां चिनि टिप्रासारनि बागै बर' तन्ना नां दैनि अबा फियाबा तंथानिव अर किसिसा असुबिदा आङै फानमानो जों फातारो कायसा ताबु सुङै कतर कायसा टेन्ट सुङै आरो प्राय 1200 जना थुनानि बागै बेबस्था खायका आम्बेडकर भवन बसकाङो आबो त किसा प्रब्लेम फान अंमानो हायपानो जों सालनिनि बागै किसिसा सालनिनि बागै किसिसा जों कस्त खायै चिनि खरांनो ग्रेटर त्रिपुरालेण्ड बुबाग्रानि खरांनो जों तिसावै थांनानै ताखौ तेबुखौ कस्त हियावै आसु सालरमै जों कस्त खाय फेगा ताकिसान बागै नरक तै सालनिनि बागै जों कस्त खाय थांलायसिनाय चिनि खरांनो जों सारिन थांलायसिनाय हेगा नरक नाय दंदि जों तेबु बसकाङो थांलाय दङ प्रिपारेशननि बागै जों ताइसा हायनाय आम्बेडकर भवन फाइसिं थांलायनाय नरक नुखना इको बर' कक सालाय दं माने बर' बांथाया बर'नि सानमुं रगनो तुइ उरबोताय
दलसा बरकबो सानमुंनो तुई सानलाय दङ अबाहायनो अर जन्तर मन्तर अब सालब्रुम ब्रुम सालबारिया अर माने जराबारिया अमहायकेन अर रैली खाइजागो अर प्रोटेस्ट खाइजागो अर तामिहिने प्रसेसन खाइजागो अर डेमनस्ट्रेशन खाइजागो बरंनि सानमुं रगनो सानजागो अर गोबांमा नायमोथांनि सेब साब रग बाहायनो खायनो रग नुखना नायमोथां पुलिस नायमोथांनि आदं रग बाहायनो तनिजागो जानि जानि मान थाइरगनो तुई बरक सानलाय खरांति सालाय सानलाय दङ अबायकेनो जों बाहायनो अर जों गोबां मानसिनि तिप्रासारक जों अर फाय चिनि सानमुंनो सानलायफैनायगेन रग नाय तंमोन बागै हामबाय जों खोनाबो अबायकेनो फनुंनाय तंदि चिनि लगे हामबाय